बियो गणतान्त्रिक जितु माने सिस्टेम बिनि बेरेखायै सैरासारि मोनसे सक्रान्तमूलक भाबे बिथांखौ हमदों। जोङो बे हमनाय हाबाफारिखौ माने माबादों धिक्कार होदों आरो बिनि हेंथायै दासो जोंनि दैदेनगिरि दुर्गादास बर' बिथाङा बुंदों आयेननि बेबस्था जोङो इमिडियेटलि लागोन आरो गणतान्त्रिक भाबै जोङो जुदि हाबाफारि लानो गोनां जायोबा धरना सरना जोङो गणतान्त्रिक भाबै बे माबाखौ उनाव सावरायलायनानै लागोन। सार बिथांनि न'आव हाथियार मोनदों होननानै जों मिथियो। बे नंखाय, मानो होनबा हितेश बसुमतारीखौ जोङो एकदम क्ल'सलि मिथिगौ, जोंनि लोगो मानसि आरो एथ' जाम्बा मानसिबो नङा जे बियो AK-47 लानानै न'आव बिदि हमजागोन, बेबादि जानो हाया आरोखि। बेखौ सरकारि बा पुलिसनि फाव फान्दायनाय? फाव फान्दायनाय बियो 100% बियो सरकारनि पुलिसनि फाव फान्दायनाय, राजनितिक फाव फान्दायनाय बियो। बिथांजों लोगोसे आरो सानै सुबुंफोर जेरै दावराय देख्रेब आरो बिक्रम दैमारि बिथांखौ बे बिथिङाव बे बिथिंखौ नायोबा जोङो नुदों दानि जितु डिलिमिटेसन ओरै कमतापुर रायजोआव क'क्राझारखौबो लांनो नागिरनाय, बङाइगावखौ लांनो नागिरनाय अनेक टाइपनि सिटुवेसन दा नै मुहुर्तआव एखे दिनाव ओंखारगासिनो थादों। हयथ' सोमावसारनाय हाबाफारिफोर जानो गिनानै दावराव देख्रेब बिथांखौबो हमदों, मानो होनबा बिथाङा भइस होबाय थायो बिदिनो आरो माने एसेयावनो बारग' भलन्टियार फर्सनि आफादफोरखौ दानाय मानाय बेबादि हाबाफारि जादोंमोन। बेफोरखौबो हयथ' गभर्नमेन्टआ सन्देह लादों, गिदों आरोखि। गोजोन्थों।